खुलुमबाय गोजोन फुंबिलि अर जोंब्लावनाय अर मा नोंथाङा जोंब्लावनाय अरखौ दांनो हागोन? जुदि दाङोब्ला खामगोन, थारैनो खामगोन। अरा गोमोरनाय उनाव बै रोहो रोहो जोंनाय अरखिखौ मा नोंथाङा दांनो हागोन? थारैनो हाया। मोनसे समाव बै अरखियाबो गोमोरनानै सुहाबलांगोन। अब्ला मा नों बै थालांनाय हाथफ्लाखौ दांनो हागोन? थारैनो हागोन। नोंथाङा बोरै हमथुमनोबो हागोन। नाथाय जेब्ला बै आखाइ मुथाखौ नों खेवनानै नायगोन, बेवहाय हाथफ्लानि रेगा थालांगोन। बे बाथ्रानिफ्राय मा बुजिखो? नों जुदि गोरोन्थि मावोबा, गोबां जुदि गोरोन्थि मावोबा, गेदेर गेदेर जुदि गोरोन्थि खालामोब्ला, नों जेसेबां बेखौ दोनखोमानो नाजाया मानो, बेयो रेगा थालांगोन। जों बेखौ मोजां बिथिङैबो साननो हायो। नों थांनाय समफोराव जुदि माबाफोर जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला, माबाफोर जुदि गोख्रों खामानि मावदोंमोनबा, मोजां खामानि मावदोंमोनबा, बै मावनायनि फिथाइखौ नों इयुनाव सानसेबाबो मोनगोन। बै मावनायनि रोंगौथिया उनावबाबो मदद खालामगोन, नोंनो लामा दिन्थिगोन। हे आंनि आंगो उन्दै उन्दै लोगो नोंथांमोन, फरायसा नोंथांमोन, फंबाय बिनानावमोन, नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन, नोंथांमोना थांनाय समफोराव जुदि मोजां खामानि मावदोंमोनबा, बे मोजांनि फिथाइखौ थारैनो इयुनाव मोनथारगोन। आरो जुदि गाज्रि मावदोंमोनब्ला, बै गाज्रिनि फिथाइखौबो नों एसेबाबो मोनगोन। नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे गासै गाज्रि मावनायनि फिथाइखौ मोनजोबगोन। नों जुदि थांनाय समफोराव गाज्रि मावदोंमोनब्लाबो, दा जुदि मोजां खामानि मावबायबा, दा नों जुदि मोजां जाबायबा, थारैनो नोङो मोजां फिथाइखौनो मोनगोन। जाबायदि सुग्लायनाय हाथफ्लाखौ दाङोब्ला एसेबाबो आखाइयाव दागो थालाङो। नाथाय गंगानि गोग्गो दैजों, गोथार दैजों बेखौ जों सुस्राफिननोबो हायो। बेनिखायनो जुदि नोङो मोजां खामानि मावोब्ला, बै दागोखौ मोनसे समाव जोंनि समाजा, बे मिथिंगाया, बे बुहुमा बावगारलांगोन, इसोराबो निमाहा होगोन। बेनिखायनो अरायबो गोरोन्थि जाबोदोंमोनब्लाबो बेखौ जों फोसाबनो नाजानांगोन। आसा खालामबाय नोंथांमोना बुजिबाय। खुलुमबाय।